हेल' लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय बे भिडिअआनो जाहैबाय जिगाबनिफ्राय मैखुनखौ मारै बानायनाय जायो बिनि सोमोन्दै नोंथांमोननो देखायलांनो नाजागोन हाजासे नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय जोबजासिम भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो थारमाने सिगाङावनो जिगाबखौ दानफ्लेनानै लाखाबायमोन लोगोफोर आं बेखौ देखायनो हायासै दा जिगाबखौ रुग्रोनानै लाबाय लोगोफोर रुखांनानै नै दा बेखौ दोनिफ्राय बहनबाय आरोना दा बेखौ बहनगासिनो दोनिफ्राय बहनखांबाय लोगोफोर बहनखांजोबनानै नै दा दैजोंबो सुखांजोबबाय दै मोजाङै सुखांनायनि उनाव नै दा बेखौ आराम फोरानफैबाय लाबोनानै दा सान्दुङाव फोरानफैबाय दैखौ रानहोनो थाखाय प्लास्टिक बनानै बे प्लास्टिक सायावनो आराम फोरानबाय बेखौ फोरानखांनायनि उनाव दा प्लास्टिकआव सोखांबाय आं प्लास्टिकआव सोनायखौथ' नोंथांमोननो देखायनो हायासै टाइम सर्ट जानायनि थाखाय दा बेखौ प्लास्टिकआव सोखांजोबनानै दा नै बेबादि दुरुंजों खानानै दोनसिगोन आरोना आलायनानै दिन्दां दिन्दां माने बेखौ लाइन लाइन दिन्दां दिन्दां दोनगोन आरो बेखौ बिदि दिन्दां दिन्दां खाना दोननानै खमैबो बिदिनो 25 दिनसोनि उनाव ओंखारहैगोन बियो मैखुना बेरहैगोन बिदिनो गेजेर 25 दिननि गेजेर गेजेर बे गुदुं फिसा फिसा थुफ्लुङो प्लास्टिकखौ गुदुं फिसा फिसा थुफ्लुङो ओमफ्राय गेजेर गेजेर बिदिनो दै सारै सारै होबाय थायो लोगोफोर दा बेखौ खाखांनानै दोनखांबाय ना दा बेखौ 25 दिननि उनाव नै बेबायदि जाबाय आरो लोगो जाहांबाय नै बिसोरो ओंखारबोहांबाय थुफ्लुंनाया खम जादों नामा थुफ्लुंनाया थिग जायाखैलै थुफ्लुंनायसो ओंखारोना थुफ्लुंनाया खम जादोंदां नैबेना बेलाय थुफ्लुंनाया खाथि खाथिया नालाय थाब ओंखारबाय माने बुरजायदि मोनखांनाया डाइरेक्ट ओंखारजोब्बाय मानायासो